दिनैनि बे 2024 मायथाइयाव आङो मेट्रिक आनजाद होनानै गोजोननाय मोन्दों थेवबाबो माने जेसेबां गोजोननाय मोननांगौ बेसेबां आं गोजोनजोबनो हायाखै माने आं बिनिफ्राय बांसिन मार्क लाखिनानै पास खालामगोन बेखौ सानदोंमोन आरो फरायनाय सुबिदायाथ' आं माने बारा सम होनो हायाखै फरायनायावहाय जोंहा न'खरावबो एसे प्रब्लेम दंमोन आं हस्टेलाव थानो हायाखै मा होनो आं न'आवनो थानानै फरायनायखौ खालामदों हस्टेलाव थानो हायाखै आरो थेवबो आङो सारमोनखौ बाख्नायनांगोन माने आं हस्टेल थायाखै अब्लाबो सारमोना आंखौ न'आव थांनानै गाइड हैदों सारमोननि एसे गाइड होनायजों आं माने बेखिनिखौ एसे आवगायनो हादों आरो आङो दायो बाटासपुर कलेजाव एडमिसन लाबाय मोजां मोनदों बांसिन एसेब्लाबो सोलोंथायाव गोसो होदों जेरै फरायसाफोर गार्जेनफोर आरो टिचार स्टाफफोरा आंथ' हस्टेलावनो थानानै फरायोमोन ओमफ्राय मिस सारमोनानो जोंखौ गाइड खालामो आरो लोगोसे आङो बेखौबो हामबायनिफ्राय फैयै थांनाय बोसोराव गिबि खेबनि थाखाय मेट्रिक आनजाद होजेनदोंमोन आंनि बिमा बिफा आरो आंखौ फोरोंबोनाय आंखौ गाइड लाबोनाय सारमोन गासिखौबो आङो हाजासे साबायखर होनो सानो मानो होनोबा बिसोरनि गाइड लानायजोंनो आङो दिनै सेथि थाखोआव उथ्रिसारनो हादों सिगांनि समफोराव आङो नोजोर होयोमोन एबा जोङो माखासे फरायनायाथ' हस्टेलाव जोङो 4:30निफ्राय 11:00सिम फरायोमोन बेयाव सारमोना जोंखौहाय फोरोङोमोन आरो सोंबा बिदिनो माखौ बुजियाखै बेखौहाय सोंबा सारमोना जोंनो बुजायनानै खोन्थायोमोन बिथांमोना मा जाहैयो लामा गोजान आं दा फरायसालियाव बाटासिपुर हान्थिनो UN हायैयावहाय कलेजावहाय खस्थ' मोननानै थाब एडमिसन ससे लाबाय ससेयावनो लेखा फरायनायखौ गारोमोन गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा कफि आइसक्रिम फास्ट फुड आखाइजों बानायनाय ग्रीन टि न'आव बानायनाय आसार गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा दाउ बोरमा साम' खुसिया अमा गोरान नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ' मबाइल गलाजों नांजाबनाय सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन गोजोनथाव खौरां अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन